खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदांस्रि मोसाहारि। बे समाव रेशन कार्डनि मुलाम्फा मोनगिरिफोरनि थाखाय मोनसे गेदेर खौरां। 10 अक्ट'नि सिगां नोंथांनि रेशनखौ बुथुमनानै ला। 3 साननि उनावनो नोंथाङा रेशन कार्डनि मुलाम्फाखौ मोननो हागोन। 1 नबेम्बरनिफ्राय 10 नबेम्बरसिम सोलिगासिनो आन्ना सेवानि दिना। जुदि नोंथाङा रेशन मोना अब्ला नोंथाङा फुंनि 9 रिंगानिफ्राय बेलासिनि 6 रिंगानि गेजेराव कल खालामनानै अजद दैखांनो हागोन। बे खेबाव गासै 2,69,69,461 मुलाम्फागिरिफोरा रेशन मोनगोन। रेशन मोनगिरिफोरनो मोननै जर'खा बिथोन होनाय जादों। बे 10 अक्ट'सिमनि गेजेरावनो नोंथाङा रेशनखौ बुथुमनानै लानो नांगोन। नोंथाङा EPOS मेसिनजों रिसिप्ट बुथुमनानै ला। रेशन गलादारफोरनि थाखाय मोनब्रै नेमखान्थिफोर फोसावदों। रेशन गलादारफोरा बे 10 साननि गेजेराव गलाफोरखौ सानसे खुला लाखिनांगोन आरो रिसिप्टखौ मुलाम्फा मोनग्रानो होथारनांगोन। अन्त्योदय अन्ना योजनानि सिङाव नखरसेयाव 35 किल'ग्राम माइरं मोनगोन। गोनांथि गोनां नखरफोरनि थाखाय साफ्रोमनोबो 5 किल'ग्राम माइरं होनाय जागोन। जुदि नोंथाङा रेशनखौ मोना अब्ला नोंथाङा मोननै नम्बराव कल खालामनो हागोन। बे नम्बरानो जाबाय 1800 आरो 34533611। नङाब्ला नोंथाङा टल फ्रि नम्बर 1957 आवबो कल खालामनो हागोन। खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदांस्रि मोसाहारि। बे समाव रेशन कार्डनि मुलाम्फा मोनगिरिफोरनि थाखाय मोनसे गेदेर खौरां। 10 अक्ट'नि सिगां नोंथांनि रेशनखौ बुथुमनानै ला। 3 साननि उनावनो नोंथाङा रेशन कार्डनि मुलाम्फाखौ मोननो हागोन। 1 नबेम्बरनिफ्राय 10 नबेम्बरसिम सोलिगासिनो आन्ना सेवानि दिना। जुदि नोंथाङा रेशन मोना अब्ला नोंथाङा फुंनि 9 रिंगानिफ्राय बेलासिनि 6 रिंगानि गेजेराव कल खालामनानै अजद दैखांनो हागोन। बे खेबाव गासै 2,60,69,461 मुलाम्फागिरिफोरा रेशन मोनगोन। रेशन मोनगिरिफोरनो मोननै जर'खा बिथोन होनाय जादों। बे 10 अक्ट'सिमनि गेजेरावनो नोंथाङा रेशनखौ बुथुमनानै लानो नांगोन। नोंथाङा EPOS मेसिनजों रिसिप्ट बुथुमनानै ला। रेशन गलादारफोरनि थाखाय मोनब्रै नेमखान्थिफोर फोसावदों। रेशन गलादारफोरा बे 10 साननि गेजेराव गलाफोरखौ सानसे खुला लाखिनांगोन आरो रिसिप्टखौ मुलाम्फा मोनग्रानो होथारनांगोन। अन्त्योदय अन्ना योजनानि सिङाव नखरसेयाव 35 किल'ग्राम माइरं मोनगोन। गोनांथि गोनां नखरफोरनि थाखाय साफ्रोमनोबो 5 किल'ग्राम माइरं होनाय जागोन। जुदि नोंथाङा रेशनखौ मोना अब्ला नोंथाङा मोननै नम्बराव कल खालामनो हागोन। बे नम्बरानो जाबाय 1800 आरो 34533611। नङाब्ला नोंथाङा टल फ्रि नम्बर 1957 आवबो कल खालामनो हागोन।